मा खालामदो मा खालामदो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव इउटुब चेनेल आंनि नङा नोंनि लोगोनि इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय आसा खालामदों आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो आंबो बे समाव बे समाव मोजाङैनो दंथ'यो स' नोंथांमोना नोंथांमोना अननानै आंनि लाइभ स्ट्रिमखौ दान्दिसे दान्दिसे नायलांगोन होननानै नायलांगोन आसा थाबाय होननानै मिजिंथिबाय आरो कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम जोब्बाय ओमफ्राय शेयार खालामनानै हो लाइकबो खालाम शेयारबो खालाम आरो सार्भिसबो खालामना सारभिस बड'लेण्ड रादाबसो बोराय रायथारबाय माथो आङो जाय फसायदो लाइकखो होन बेनोथ' जाबाय तुमसे रेजिमा देखे दिखाए थी वो जीरो मैन आएगा थोड़ा वेट करना पड़ेगा क्योंकि वो लोग के पास नोटिफिकेशन पहुंचना पड़ेगा ना अच्छा जब नोटिफिकेशन मिलेगा तभी वो लोग क्लिक करेगा थांबाय खावसे गोमाबाय मानसिफोरा नों खना नांगोन मानो हरबा बे नोंजों अखम खरे नोंजों अखम खरे नमस्ते mati betul नमस्ते अंकल जी nama मा ओंखाम साफ्रा नोंजों ना एक्टर नुखायो दा handsome आलाय mati betul दे बिदि सेल्फि लानाय खनसे दे सेल्फि लाय बन्द' खालामनायखौ नोंनि बनजोला आंनिया मोजां नङा इजोला इजोनो इजिलि माबोरै लागोन लाइभ होबाय थाबाय सेल्फिलै स्क्रिनशट मारिनोसै रावबो नायाखैलै जोंबो स्क्रिनशट मारिनोसै स्क्रिनशट मारि दे स्क्रिनशट मारनानै माबा खालाम नों नुवाखै खर खालामनांगोन ओमफ्राय नै खिना लाफै मोनसे नङा नोंसोर नुजाना ओरैसोल' लोबाव Hey, Sulai. Hey, Cuma mana nari. dekho kompi langsung Coba. 1 kilometer saya kau sore mana र खनसेबाव Fulia mana mau खेलाखै दे जाबाय दे तुलिबा दाइ ग्रुपाव हरसिननिफ्राय इस्ति हर रोंगो दे वाट्सएप नङाबाथ' कमेन्टसो हरगोन आं कमेन्टसो मोजां मोनगोन दा हरनो हायो होमबा र' कोशिश करेगा मैं कुछ बोलो ना यार सानै नैबे दंमोन दोनदो नायला मानसिफोर नुनांगौ मिथिखो दर्द दिल दर्द जिगर बढ़िया लगाओ वाह 5 people are watching okay konde दिल में 6 people are watching wow आपने मजा खिले आपने दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया कमेंट रिप्लाई करो नाम पढ़ के दो सिन्माया बेहरा हाय गुड आफ्टरनून सबसे रे हिंदी पर सनम बेहरा हिंदी में हमारे कॉलेज में मैं प्रेसिडेंट हूँ ऐसा बोलो नहीं नेका प्रोग्राम कर रहा है मैं फॉर्मर स्टूडेंट हमारे चालबाड़ी कॉलेज में नाक टीम आ रहा है आ गया विजिट कर रहे हैं
आ गया आ रहा है हम अच्छे हैं, आप दिखने में बढ़िया हो। चलो वाह ज्यादा हैंडसम क्या? हो गया एडवोकेट ने इसने देखा देखा क्या? लगाओ नहीं। ये नूरुन नाम हूँ बोला। हम लोगों को जानते हैं आप? हम लोग बोडो ट्राइब से फ्रॉम असम। बोडोलैंड हाँ? देखो सर बेन्यू ना ना। दा गार्जियन। हाँ ठीक है बाय बाय। है नॉट से भाई हाँ? डोंट से भाई मैं उस मोबाइल का मालिक नहीं है, हाँ? उसका मोबाइल मालिक दूसरा है, वो ही है। अरे मीटिंग का तुम दे तू दी काम मेथाइ दे मेथाइ दोंसे अभी कहाँ पर हो भाई अच्छे बूट अच्छे वो बूट अच्छे वो देख किसने सुनो ऐसे से मैसेज कर रहे वो। अब क्या करते हो अरे यार आप कहाँ पर है भाई? अरे सिंह में बहरा, आप क्या करते हो? ये आमिर है आमिर हाँ? ये आमिर है ऐसा बोल रहा है मैं तुमको अमीर? हाँ तुम आमिर हो ना मैं देखने में ऐसा ही हूँ लेकिन पॉकेट में 0 है। जो स्ट्रीम करके गया भैया वो हमारा भाई है जो बोडोलैंड यूनिवर्सिटी में पढ़ता है। हमारा कॉलेज का भी हमारा कॉलेज का भी कॉलेज की यूनियन बॉडी का प्रेसिडेंट है। नहीं तो बाय बाय